dukamanai mistake khaiwe je borok srungnai bosu te srungmung kaham ungya getini hayo sung nogo sung agreement dogo sung nogo bohai no tui ne agreement no tui chung kwangma borok ne baksa ba positive ne wan sogo baksa ba negative ne wan sogo ge bohai ne bisyo jara confuse ke tongnai borok ni bangi ni kaisa borok bai cha tini kok se salai ni musugo gena sung tani bangi tini hayo confuse ungui tongba 2027 no 2017 no je IPT ni sung hatai kotoro je root block khale o root block ro no tui chung apro sajaka tripura land man kharo hono sung o root block sobaro sung sare ro jo phia omo gbuyo ongliya sarkaro phaimani pore o committee ro khalaimani pore kuno phano samung khaijagliya ani kene boro apro barbeli mane kagos ni sara buku baisimi kene boro kaisa no deal khalaimani haiklai hamba salaimani haiklai la bangaine omo samung ongliya ongi thanga gbo haino wanso woni tine hayo je agreement khalaimano tui bahai ni hai bahai de no ne gobangma borok no wana jangmani tong confuse mani tong ongoi tongbaibo gbo no sung agreement no kha bomhai ke or jaga sung no kha land rights land power mane land power bolte tamu je ADC bisingo je jaga tong o jaga o khane ADC sarkar naisho sunai or jaga tab college de sunai school de sunai मुझसे इंडस्ट्री तो बनना है जेब फान खाइने और इंफ्रास्ट्रक्चर डेवलपमेंट खाइ जेब फान खाइने वो और नि सरकार एडीसी सरकार न नाइकल सिनाय के बाइति के न पॉलिटिकल राइट्स बतंग के पॉलिटिकल राइट्स माने न जों चिनि और जागा जे सीट तमनि र सीट दक्तेसा बारे फिनाय के चिनि और जागा वो रेवेन्यू सॉरी इकोनॉमिक डेवलपमेंट ताबु डायरेक्ट फार्मिंग तंगना टैक्स और जागा जे एडीसी बिसिन चले माने टैक्स र मांगफिनाय ताबो टैक्स नाय हांकेनो ताबो जों नुग ता गेस दङ गेस त्रिपुराव ब्लाइन गेस गोबां गेस रनि ताबो जों खोनालायबो बोसोरावनो 200 करोड़ साब गोबां कग्र टैक्स फायरो होनो केबो स्टेट नाय दङ एडिशन किसार सेंट्रल बनो पुरानो एडिशन यागो फायनाय गेने एडिशन यागो गोबां नाय स्टेट किसा टैक्स नाय सेंट्रल किसा ते बारबा के एडिशन नाय बाहाय केनो पुरानो टैक्स रबो ओंगै थांनाय बा फंडिंग रबो हायनो डाइरेक्ट फानो ओंगै थांनाय गोबाय दिगेनो ते नुगोसों कल्चर आइडेंटिटी सिनि सिनि मुंनो तै सिनि सामंनो मुथुं पारेनो बाहाय केनो जों और जागाव एग्रीमेंट नो नुगो गम बेलायनो काहाम गो और जागाव न बाक्सा बुसुक सुङो अमित शाह बा ताबो सिनि और सिएम तन मानिक सा बरन सिग्नेचर नो या और जों जे फास्ट पेज नो और जागा केनो बरो कायसा और जागाव कायसा मखमो बनो और जागाव जों तंगो साकी तंगो होनो जों नुगो केते बिसियो नो बनो उक्लागो जों उक्लावते कायनि कायथं पेसो ओंखानो बरनि सुंचा दङ रहनै जों खोनात्रं लायबो गबनि बाङैनो बनो तैयैनो जे जोंनि और जागाव जोंनि हा जोंनि राइट्स जोंनि पॉलिटिकल राइट्स जोंनि इकोनॉमिक राइट्स बाहायनो तैयैनो बाहाय खायनि थाङै दं हुमानलेनो और जागाव 6 मानि बिसिनो अमनो ताबक जे और जागा एग्रीमेंट न ल'व कारै पैनाय के ल'व कारायनि थाखा आइनो तलांखानि हांखनो ताबक जॉइंट वर्किंग कमिटी सनाजांनाय सेंट्रल नि स्टेट नि ते एडीसी नि कि मिलिबोयने कायसा जॉइंट कमिटी सनाजांनाय वर्किंग कमिटी सनाजांनाय बन परेखनो बनो ल'व तलां थांजांनाय के बो ल'व तलां थांमानि परेवंखनो इमप्लिमेंट खायजांनाय अमो हायखेनो ताबो सामं खायने थाङै दङ फियाबा गोबांमा बरंनो ओ मानैनो कन्फ्यूज ओङै दंबायबो हायफोनो बाक्सा बुक्सु बरंखौ अमो हायदं खताव फानो दङो ताबो पिक्चार न नायदि और तमा नु लायखा गादानि साका कावैबो हुजागो कायाखेबो हुजागो जे पालमखेनो हुजागो मानेनो ताबो जोंबो सिखा बर' मोनै सर हुनाय जात सु बर' मोनै सरखनो हुवानि बाङै हायनो नायचमोसो दङ गेनो बनि बाङैनो जों नों आनि YouTube नि फेमिलि आनि Facebook नि फेमिलि ओङै जोंखनो बहाय ओंलायबैया जों हुनाय जार ओंलायबाया जों खायनै जारोसो दंलायनाय बनो नां ककसारने मुसुबो जों हुनाय जारोया जों खायनै जारोसो दंलायनाय बनि बाङैनो जों सोरोंलायनाय सोरोङैनो जे सियानो जों सोरोङै सिलायबायनाय सिवैनो जे जों मानसा जों खायलायबायनाय हुनाय जारोखौ जों दंलायबाया गोसोआव आं तमा ककसानि नायबानि नों बुजिमान खाना जोंनि और जागाव गोबांमा बरं नमन कन्फ्यूज जाक दंबायबो गोबांमान कन्फ्यूज नाय बर' रंनि बाङैनो अमन आं मा सावो अमो
o again IPFT ni haya barbali ya buku bayam agreement जों अफिसाव थाङै जों सामोन खायनि थाङाखैनो बमस जों दामरो बसिनि बुखुनो दिसिनि बुसारनो दामरो ना कागज न सि बेलियो रो के अमन कागज ओ कागज बा सुप्रीम कोर्ट थांबो सवा लाइबि तंग माने वालाइबि त केस खालेबि तंग मन अमन कागज के अमन दाके सक्सेस खाइरने बंग बसुबो ते 6 month और टाइम रोजा तंग काम के सुजा तंग 6 month बिसिङनो जों अमो कमप्लीट ngै थांपाय नाय माने अमनो कमिटी खावै लवस नाजागै थांपाय नाय मन परखने इम्प्लिमेंट नाय है केन तांखा एडीसी मुट कक सांकने एडीसी ओ जे जागा तंगो और जागो जे तंगनाय तंगो बनो एडीसी सरकार न नायसिनाय निजेनि जागा बा निजेनो नायकल सिनाय अमहाय ngै थाङा काहाम अंबो हामिया ngैबो जतने एडीसी सरकार नायकल सिनाय के एडीसी को तांखा एडीसी ओंखने चिनि बरक नि मेजॉरिटी माने चिनि बरक नि मंग सीट ngै थां तंगो आताय जन तंगो चिनि बरक नि मंग सीट ngै थाङै तंगो के त गवर्नमेंट काइनि त गवर्नर सि के अमहाय ngै थाङै तंगो के अमानै न न स माबुसिनाय जों अमो चिनि बाङै बेलायनो काहाम ngani दिगि थाङै तं हा बनि बाङैनो बेलायनो खुसि ngो को मानैनो गोबां बरक बुसिया रंखनो उल्टा पुल्टा कक्सा उल्टा पुल्टा न ngै तंबायबो पियाबा मुंसा त खाइमेन यांनाय बुसकां साला जों सामङो न नुगनाय के आसकेन ककसारो जों हनाय जाथि तंलाया जों खाइनाय जाथि तंलायनाय हानि बांनो जों सोलोंलायनाय जे सियानो तैबैनो जे मानसा सोलोंलायबायनाय हामबाय लाभ यु